Hello everyone, welcome to my YouTube channel. आंनि बे JD Basumatary चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आरोना। So guys, जोङो दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय टुक्राझार मिसनाव थांगासिनो आरोना। सभा जादों बेयाव थांगासिनो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनाव। So guys, जोङो अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो जाहाथे नोंसिनाव गोबां लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो जाहाथे नोंसिनाव गोदान भिडिअखौ सिगांग्रो नुहैनो मोनो। जेसेबां हायो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। नायलांबाय थादो भिडिअखौ चलो। फाइनालि मोनफैमारबाय टुक्राझार सभायाव। ओरै दं देरा आरो बारा अनेक मानसि फैदों आरोना गासिबो जोबोद मानसि ओरै सेल्फि पइन्ट दं। अनेक मानसि फैदों आरोना गासिबो ओरै सेल्फि पइन्ट दं। Này, sao có hành lý nó bày cho bao nhiêu? Main gate arena selfie point ni. आरो नैबाव सेल्फि पइन्ट फट' लानोबो सुबिदा होनाय जादों, बानायनानै दोननाय जादों। Chinese nilo arena. Ọনেক মানসি দङ ओरै पेन्डेला थोयासै गाइस।